दिनै बे जोंहा 14 नं चिरां ब्लकनि सिङाव थानाय बे सान्थिपुर ब्लकआव बिटिआर सरकारा जे गेलेमु बिफाननिफ्राय मोनफ्रोमबो रेजिस्टार क्लाबफोरनो जे जोलुर आरो जार्सि, बेनिफ्राय किपार ग्लभ, बेनिफ्राय किपार नेट, बेनिफ्राय सक्स बेखौ राननानै होदों। दा आङो निज्लागुरि निजोरा क्लाबनि जानानै आङो खोब गोजोननाय मोनदों आरो आङो गिबियावनो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार जितु इउ पिपल हानजाया दैदेनगासिनो दं, आं बेखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो आरो इयुनावहाय जे जोंनि लाइमोनफोरनो गेलेनाय बिथिङावहाय एबा बायदि बायदि बिथिङावहाय गोजौ फारसे दावगालांनायनि सुबिदाखौ होगोन, आं बेखौ मिजिंथिदों। आरो आङो मोनसे खावलायनो लुबैदों जोंनि लाइमोनफोरखौ जे दिनैहाय जे जोंहा बिटिआर सरकारनि दैदेननायावहाय जेबायदि जोंनो थोजासे नङाबाबो जाखिनि स्पर्ट्स मेटेरियेल्सखौ जोंनो राननानै होबाय, जे बे बुस्थुखौ जाहाथे ओरैनो मिस इउज खालामालासे जे मोजां हाबायाव बाहायो, आं बेखौ मिजिंथिदों आरो। आगोलनि समाव सिगां समाव जा रेजिस्टार क्लाब हिसाबै मोनदों, थेवबाबो बिदि मोनाखैमोन, बिदिनो बलफोरल' मोननाय जायोमोन। खिन्थु दायो जोङो गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय बोसोराव जों खेबनै मोनबाय। थांनाय मासावहाय जोङो भलिबल आरो फुटबल जों बेखौ मोनबावदों आरो दा आगस्ट मासावहाय नैबे जोबनाय लोगो लोगोनो आरोबाव जोङो गोदान आरोबाव बे स्पर्ट्स मेटेरियेलखौ जों मोनबावदों आरो। दा बेनिखायनो आङो प्रमद बर' सारखौ आं साबायखर बावो गोसो गोरबोनिफ्राय। आरो जोंहा जोंनि 14 नं चिरां दुवारनि जे जोंहा मान होनो गोनां EM रन्जित बसुमतारी सार, बिथांखौ आं साबायखर बावो।